बाय तो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस। तो गाइस मोनसे गिदिर जेंना नोंथांमोना नुगासिनो मैयानिफ्राय माने एकदम ट्रेक्टरजों टेलारसे अमाखौ माने बुथारनानै एकदम टेलारजों जिसिबि लालायनानै फबनाय बे भिडिअखौ नोंथांमोना नुगासिनो गोबाङानो नङा होमबा गाइस। तो गाइस बेखौ बिराद गिदिर जेंना होननाय जों बर'नि थाखाय मानो होनना बुङोबा जोंनि बर'आव नोंथांमोना मिथिखायो गोबाङानो बेफोरबायदि माने माखासे गोरिब जोंफोरबायदि गोरिब न'खरा आरोना दाउ अमा बेफोरबायदि फिसिनायजोंनो जा थाइसे थाइनै मोनो बेफोरजोंनो न'खर सालायनाय मानसि दङ नङा होमबा गाइस। जोंफोरबो बेबायदिनो होनना बुंजायो मानो होनबा जोंनि बर'फ्रा अमा नङाबानो जाथारा न'खरफ्रोमावबो जोंना अमा थायो। अमाखौ जोङो माबायदि बुंनो हायो जेनेबा मोनसे बेंक एकाउन्ट होनना बुंनो हायो आरोना मानो होनबा जोङो अमाखौ फिसियोबाथाय जेसेबां आदार होयो आदार होनायाव जेसेबां खरसा थाङो बेखिनानि एसेल'सो बारा मोनफिनो सोरबाबा आदार होनायजों समान मोनफिनो आरोना बेयो माने सेभिंस होनना बुंनो हायो जोङो बर'नि थाखाय। थ' बेफोरजोंनो खायसे जोंहा गोबां माने बर'नि न'खरफोरा सोलियो आरोना अमा बेफोरबायदि दाउ अमा फिसिनायजोंनो। ओमफ्राय दायो सोरखारा जेनेबा अमा बेमार जादों नोंथांमोनाबो मिथिदों अमा बेमार फैनायखौ अमानि दामफोराबो बिराद खम जादों दा अमा बेदरफोरखौबो 150 200 बेफोरबायदियावनो मोनलाबायनाय जादों आरोना 1 केजिफोराव एकदम अमा बेमार फैनायखौ मिथियो जोंबो बेयो गिथावना एसे खिन्थु दायो सोरखारा बुंदोंनो आरो जेनेबा जिथु बुथारजोबनायखौ नुदों अमाफोरखौ नोंथांमोना दा जोंफोरनियावबो गामि फैनानै जुदि बेबायदिनो माने नागिरनानै गासैनिबो न'खरनिखौ जुदि बुथारजोबना होयोबा बिराद गिदिर मोनसे जोंहा लस जागोन दे बर'फोरनिफ्राय। जोंहा बर'फ्रा मानो होनबा अमाजोंनो खायफाफा न'खर सोलिनानै दङ थाइसे थाइनै मोननाय बेफोर फैसाजोंनो आरोना गाइस। दायो माने अमा बुथारखांनायनि उनाव जेनेबा फैसा होगोन होननानै बुंदों जेनेबा बेनि सायाव जेबो क्लियार निउस गैया दाबो आंबो नुवाखै आरोना खिन्थु मैया आं एनिथिं एमजे आदानि भिडिअ नायनायाव ससे आदाखौ बुंनाय खोनादोंमोन आं जेनेबा अमाखौ बुथारखांनायनि उनाव जेबो माबा जानाय नङा जिखिना खरसा बेखिनाखौ होलांगोन होननानै खिन्थु होयोबाथ' मोजांसै खिन्थु होयोना होआ बेनि सायाव जेबो क्लियार निउस गैया आरोना दाबो आंबो नुवाखै। नोंथांमोना नुदोंबा खिथाहर कमेन्टआव मानो होनबा बेनि सायाव बिराद लस दङ जोंहा बर'फ्रा बेबायदि गासैखौबो बुथारजोबना होयोबा नङा होमबा गाइस। दायो माने गिदिर फार्मफोरनाथ' जेबो माने लस जाया आरोना मानो होनना बुङोबा बिथांमोननिया लन लानानैसो फार्मखौ बानायनाय जायो नालाय ओमफ्राय बिथांमोना जुदि अमाया बायसान्स बिदि बेमार जानानै थैदोंबाबो बिथांमोननिखौ बुथारदोंबाबो बिथांमोना भिडिअफोर बानायनानै जेनेबा डिटेल्सफोरखौ खिथाहरबानो बिथांमोननि लनफोरा दाननाय थाङो होननाय खोनादों आरोना गाइस। ओमफ्राय आरो जिथु बांसिन गिदिर फार्मफोरा कम्पानिया सालायनो होनाय फार्म थायो बिथांमोनाबो जेनेबा गासै आदार सादार कम्पानिनिफ्रायनो फैजोबो होमबाना बिथांमोनाबो भिडिअफोर बानायनानै जेनेबा डिटेल्सखौ खिथाहरबानो कम्पानियाव खिथाहरबानो बिथांमोननियाबो माने जेबो प्रब्लेम जाया आरोना लस जाया जेबो। खिन्थु जोंफोरनाथ' पार्सनेलि गाव आखाइनिफ्राय थाइसे थाइनै 1000 सोरबा 2000 बेफोरबायदि जेनेबा जमा खालामनानै थुब्रायनानै बायनाय बिथांमोनखौ सानना नायदो जोंनि बर'निखौ माबायदि खस्थ' बिथांमोना फैसाखौ जमा खालामनानै अमाखौ बायदोंमोन देरस्लाब मोनजाया मास्लाब मोनजाया फाननोबो हादिया बेयाव बुथारजाबाय ओरैनो लस आदारनि दाम बायनायनि अमा बायनायनि दाम जेबो थाइसेबो मोनफिनाबा बिराद लस दङ गाइस एकदम खोनानानै बेखौ बिराद बोरैबा मोनदों आरोना। जोंफोराबो दासो एसे बुरजा लाहांनाय जादोंमोन अमाया दा जुदि फैनानै बुथारजोबना होयोबा सियासलाय बिमाबो खर' सर' गुदुं जालांजोबगोन आरोना एकदम मा खालामनो जालायलांबाय साननानैनो भिडिअफोरखौ नुनाय गिलायलांदों आरोना गाइस। नोंथांमोनाबो सोरबा गिदिं जानांगौ नङा होमबा गिखागोन इसेबां माने खस्थ' खालामनानै लायो अमाखौ बिदि बुथारना होफैबा आयौ मा बुंनो आरोना गाइस। आं बेखौनो नोंथांमोननो खिथानो फैदोंमोन दिनै नोंथांमोनाबो नुखादों जानांगौ मा खालामनाया मोजां नोंथांमोनाबो कमेन्टआव हरदो नङा होमबा एसे गासैबो एसे रायज्लायनानै सल्भ खालामनाया मोजां बेफोरखौ नङा होमबा एसे आंनोबो हरदो नोंथांमोननि आइडियासफोरखौ एसे खिथाहरदो नङा होमबा गाइस। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बिदिबा दे गाइस बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय।